हास्थायोमोन जे बर' हारिनिफ्राय डाक्टार इन्जिनियार ओंखारनांगौ, APSC, UPSC, सिभिल सार्भिसाव IAS, IPS, ACS, IPS ओंखारनांगौ, अफिसार ओंखारनांगौ, केरानि अफिसार ओंखारनांगौ आरो बे थांखिखौ लानानै बयबो बिमा बिफाया जि मोनसे जोथोन आरो आदेशनि गेजेरजों गावनि गथ'खौ सुबुं धोन आरो मोजां बेक्ति खालामनो थाखाय जिखिनि नाजानाय आरो गावबा गावनि गोथौ आरो माने परिश्रमनि गेजेरजों दिनै जायफोरा APSCआव साक्सेस जाबाय आरो लोगोसे जोङो थाखो 9 आरो 10 नि थाखाय जायफोर बर' मिडियामाव फरायनाय प्राय 15,000 केन्डिडेटआ बेयाव बाहागो लादोंमोन, स्टुडेन्टआ बाहागो लादोंमन। टप 3 सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद आरो क्लास 9 आरो 10 नि जि टप 3 बेयाव सेलेक्सन जानाय फरायसाफोरखौ जों बरायदों। लोगोसेनो जोंहा जे बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारी जाय साबसिन खेतियक चिरां जिल्लानि बिथांखौ जों बरायदों। आसाम गौरब बान्था मोननो हानाय जोंनि तेनजिं बड'सा बिथांखौ बरायदों आरो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बरायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद बे मंगलिया बाजाराव जोङो खुंफुंदों आरो खोब गाजा गोमजायै जोंनि रायजो राजा फरायसा फरायसुलिया बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जौगाहोनायनि थाखाय सोलोंथाइनि जि मोनसे जावरिखांनाय रिभलिउसन आन्दलन लाबोनांगौनि थाखाय गोजोन आरो सान्थिनि बड'लेण्ड आरो आसामाव बर' फरायसा फरायसुलिफोरखौ साफा साफा माने सुबुं धोन आरो सासे गोग्गो सुबुं आरो गोरों आरो सासे रोंगौथि गोनां बेक्ति दाफुंनायनि जि एजेन्डा आरो थांखि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि जि माने थांखि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जोंनि सोलोंथाइया मैखोमै आरो साबसिनै जौगानांगोन आरो सोलोंथाइखौ बाद होनानै खुनु खामानियानो आबुङै जों मालाबाबो जाफुंसार होनो हाया। दा बेखायनो महात्मा गान्धीया जि तालिमनि बाथ्रा बुंदोंमोन, डक्टर APJ आब्दुल कालामआ जि गिदिर सिमां नुनांगौमोन, बिग ड्रिम नुनांगौनि बाथ्रा बुंदोंमोन, बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा आरो बेखौनो दिनै 38 बर' केन्डिडेटफ्रा APSCआव देग्लाय सेलेक्सन जानाया बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे देरहासारनाय। बेयो नोङो कुरुक्षेत्रनि दावहायाव देरहानाय बा नोङो सरायघाटनि दावहायाव जेरै देरहानाय बे एखे दावहायाव देरहासारनानै जेरै गोजोननाय मोनो एखे स्पिरिटजों जोंनि फरायसा फरायसुलिया जुदि बिश्व जय खालायोब्ला भारतनि लेभेलाव जुदि देरहासार जायोब्ला स्पर्ट्सआवनो जा, कालसारावनो जा, इडुकेसनावनो जा आरो जुदि आसाम नाङै कम्पिटिटिभ एग्जामाव सिभिल सार्भिसाव मेडिकेल इन्जिनियारिंआव जुदि मासि आवग्रिनो हायोब्ला बयबो बर' हारिनि माने बिखाया जेब्लाबो माने गोजौ जायो, गोग्गानाय मोनो आरो जोङो हारि हिसाबै गावखौनो माने जि मोनसे जोंनि जि आत्ममर्यादा बेखौ जों जेब्लाबो जाफुंसारदों होननानै जों साननो हायो। बेनिखायनो बे जोङो फरायबाय फैबाय थानाय समाव दानि आथिखालनि इयुन जोलैया बेनिख्रुइ साबसिन नाजागोन आरो टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बर' मिडियामाव साबसिन रिजाल्ट खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ एनकारेज खालामदों। फैबाय थानाय 2024नि मेट्रिक आनजादाव जाय बर' मिडियामनिफ्राय टप 10 7 स्टेन्ड खालामनो हागोन बेनो जों 1 लाख रां दान बान्था बावगोन। बेयाव जुदि साबा 10 जन फैयोब्लाबो जोङो इडुकेसन जि फान्ड एबसुआ जि तयार खालामो बेनिफ्राय जोङो होनो थाखाय जोङो रेडि। बेनिखायनो बयखौबो गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बाहागो लानो खावलायबाय, बावसोमनो खावलायबाय। गार्जेन फोरोंगिरि बयबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसनाव बयबो जाहाथे बाहागो